क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादा रमान हांखोनि थाखाय जिउ बावनायखौ मान होनानै मुंख्लं सान फालिदों। क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि जथायै बानजायनायाव दिनै क'क्राझार बागानसालियाव थानाय क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावख' सतीश चन्द्र बसुमतारी नब्लाङाव रमान हांखोनि मुंख्लंफोरनि मान बावनाय हाबाफारि फालिदों। रमान हांखोनि सोमावसारनायनिबो सासे गोख्रों बाहागोदारिमोन। बेजों लोगोसेयैनो बर' रावखौ भारत संबिजितनि 8 फारिलाइयाव थिसननायनि बाथ्राखौबो बिघुराम बर'आनो सानखांग्रोदोंमोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मिथिहोयो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजेल कुमार बसुमतारीआ। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजेल कुमार बसुमतारीआ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आरो मुंख्लं बिघुराम बर'नि सावगारियाव बिबार बावजेनो। क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि रतीन्द्र बसुमतारीआ बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारी, गाहाय नेहाथारि काम्पा बसुमतारी आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो नेहाथारि रातिया बसुमतारी आरो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि माखासे सोद्रोमाफ्रा बाहागो लादों। 28 सेप्तेम्बर बेयो बर' राव थुनलाइनि आरो बर' हारिनि थाखाय मोनसे गोसोखांथाव जारिमिनारि सान। बे सानावहायनो बर' बिजोंनि थाखाय जाय हांखोखौ बाहायगोन बे हांखोखौ जोंनि बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइयाव जेब्ला दाफुंजादोंमोन बे समावहायनो एसे सानखांनानै दोनखादों जे बर' रावखौ जोङो सोलोंथाइनि बिजों महरै मोननायनि उनावहाय जोङो मा हांखोजों लिरनो, बे हांखोजों लिरनो थाखायनो जोङो रमान स्क्रिप्टखौ थि खालामना दोनखादों। दा बे मथेनो सोरखारनाव दाबि दैखांदोंमोन, नाथाय बिथांमोनहा गोबाव सम जोंनो गनायथि होआखै आरो बेनि बेरेखायैनो 1974 मायथाइयाव सेप्तेम्बर दाननि 12 अक्ट' खालि आसाम सरकारनि जेसेबांनाखि अफिसफोर दङ, सोलोंथाइ फसंथानफोर दङ, बहाय पिकेटिं खालामदों रायजो राजाखौ लानानै बर' साहित्य सभाया। दा बहाय सिगां फेज हिसाबै बे सानखौ लादों आरो नैथि खेब हिसाबै 18 अक्ट'निफ्राय बे सेप्तेम्बर दाननिनो 1974 मायथाइनि 21 अक्ट'सिम सेकेन्ड फेज हिसाबै सोमावसारनायखौ लादोंमोन आरो थामथि जेनाखि गोसोखांथाव सान बियो 27 सेप्तेम्बरनिफ्राय जादोंमोन आरो नैथि सान, बे थामथि खेबनि नैथि सान 28 अक्ट' दिनैनि सान सेप्तेम्बर, बे सानखालिनो माने बरपेटा रडनि मोनसे फरायसालियाव सजनीकान्त मोनसे गोजौ फरायसालि, बहाय पिकेटिं खालामग्रा रायजो राजानि सायाव आसाम पुलिसा इनायै गुलि गावदों। बे गुलि गावनायाव सानै सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों। बिथांमोनहा जाहैबाय आमलाराम बर' आरो शिबराम बर'। बिथांमोननि बे गिबि खेब जे सोमावसारनाय, हांखोनि सोमावसारनायाव जिउ बावनाय सान, बे सानखौनो बर' थुनलाइ आफादा बर' थुनलाइनि मोनसे मार्टियार्स डे एबा मुंख्लं सान हिसाबै फालिबोदों। आरो बेजों लोगोसेनो जोंहा बर' थुनलाइ आफादाव सानै मुंख्लं जानाय दंबावो। बिथांमोनहानो जाहैबाय आगुनि बर' थुनलाइ आफादनिनो आफादगिरि जाबोनाय सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म आरो आगुनि गोलाव सम गाहाय नेहाथारि जाबोनाय बिघुराम बर'बो बर' थुनलाइयाव मुंख्लं हिसाबै जोङो गनायनानै लादों। दा बे मोनसे दुखुनांथाव जारिमिन। दा बिथांमोननि जे जिउ बाउसोमनाय, रमान हांखोनि जे सोमावसारनाय, बे सोमावसारनाया 1975 मायथाइनि 3 एप्रिल खालि जोबनानै थांदों। बे सानावहाय भारत सरकारजों मोनसे गोरोबथाव फैदों जे रमान हांखोनि सोलायै देबनागरि हांखोखौ जाहाथे जोंनि बर' साहित्य सभाया आजावनानै लायो आरो बर' बिजोङाव बेखौ लिरनाय हिसाबै बाहायो। दा बे हिसाबैनो बिथांमोननि खावलायनाय मथे जोंनि बर' थुनलाइ आफादा रमान हांखोनि सोलायै देबनागरि हांखोखौ आजावनानै लादोंमोन
नाथायबा बे देबनागरि हांखोखौ आजावनायनि आन्दोआवनो दङ जोंनि बे 16सा मुंख्लंफोरनि अबदान बिथांमोननि बावसोमनायावनो जोङो बे हांखोखौ मोननाय जादों लानाय जादों जोंनि गोरोबथाव हांखो हिसाबै दा बे हांखोजोंनो लिरनानै जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादखौ बेसेबांबा गोजौआव दिखांबोनो हाबाय दिखांफैनो हाबाय गुबुन थुनलाइफोरजों जोङो सोमोन्दो लाखिनो हाबाय जोङो समान समान दावगाफानो हाबाय आरो भारत संबिजिरनि 8थि हाबाफारियाव दिनै जों थिसननो हाबाय दा दिनै बिथांमोननि जे बावसोमनाय जों बेखौ बावनो हाया दिनैनि सानाव जोङो जेरैहाय गोसोखांबाय थादों जोंनि हारिया थागौमानि जोबस्राङागौमानि जोङो बिथांमोनखौ अराय गोसोखांबाय थागोन बिथांमोनहानो जोंखौ बर' राव थुनलाइ आरो हारिखौ फोजाखांनो अननो जोंनो थुलुंगा होगोन बिथांमोनहा जाहाथे जोंनो गोजौनिफ्राय बिथांमोननि जिउमा जाहाथे जोंनो मावनो गोहो बोलो सारस्रिहरो बेखौनो मिजिंथिनानै आङो दिनैनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनायखौ बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों। गिबियाव जाय गेदेमा बिथांमोना बर' राव थुनलाइखौ बुहुमाव गोमसारहोनो थाखाय गेवसारहोनो थाखाय आरो गोजौ फारसे लांनो थाखाय सोमावसारनानै गावनि आगोमा जिउखौ खोमानानै लाबाय बै गेदेमा मुंख्लं बिथांमोनखौ आङो गिबियाव खुलुमो आरो बिथांमोननि गोजोन जिउमानि थाखाय आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबो अरायबो बिथांमोना सोरगोआव थानानै बर'नि जे साफ्रोम हाबा मावग्रा सुबुंफोरनो जे राव थुनलाइ फोथांनाय फेहेरनायनि थाखाय खामानि मावनो हानायनि थुलुंगा हरो आरो बिथांमोननि जिउ अबदाना अरायबो जोंखौ मोनसे थुलुंगा होयो। दिनै मुंख्लं सान हिसाबै जोङो बेखौ बर' थुनलाइ आफादनि जे दैदेननायावहाय मोनफ्रोमबो जिल्ला प्राइमारि बे हाबाफारिखौ दिनै फालिनाय जादों जों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादजों जयै जोङो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दा दिनै जाय गेदेमा मुंख्लं बिथांमोनहा गावसिनि आगोमा जिउखौ बावलांबाय बिथांमोननि दिनै सेक्रिफाइसनि गेजेरजोंनो जोङो दिनै बर'नि जे राव थुनलाइ लोगोसे बर' बिजों दिनै नैबे दान्दायाव सफैनो हादों नैबे मासियाव सफैनो हादों। दा बिथांमोना जुदि बै समाव सेक्रिफाइस खालायामोनबा बा सोमावसारनायनि गेजेरजों जिउ गोमायामोनबा हयथ' जोङो दिनै बर'नि जे बिजों जों बिसिम मोनफैगौमोन ना मोनफैयामोन बेबो मोनसे जोंनि थाखाय सोंथि। दा बेनि थाखायनो जाय गेदेमा बिथांमोनहा गावसिनि बेसेन गोसा जिउखौ बावबाय बिथांमोना हारि सिबिनायनि गेजेरजों जाथिखौ गोजौ फारसे लांनायनि गेजेरजों जाथिखौ बुहुमाव रावनि गेजेरजों सिनायथि होनो थाखाय जेबायदि नांलांबाय बै गेदेमा बिथांमोनखौ जों जेब्लायबो खुलुमनांगोन सिबिनांगोन आरो दिनैनि थारिखआव बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो जोंनि जे भारत हादराव गोबां हारिसाफोरनि रावसाफोर दङ दा बेनि गेजेराव दिनै जोङो 8थि सिडुलाव हाबनो हानाय मोनसे बर' बिजोङा दिनै राव थुनलाइया जोंहा जाबाय। बेनि गेजेरजों जोङो भारतनि जे थुनलाइनि गेजेराव सबसे देरसिन बान्था साहित्य एकाडेमि बान्था जोङो मोननो हाबाय। दा बेयो जोंनि थाखाय बेसेबांबा देरगाथाव। दा बेनि थाखायनो जोंहा जोंनि इयुन जेनेरेसननो जोंनि जाय गेदेमा बिथांमोना रावनि थाखाय बा स्क्रिप्टनि थाखाय सोमावसारनानै मुंख्लं जालांबाय बिथांमोननो जोङो फैबाय थानाय समाव जेनेरेसननो जोंहा फोरमायनांगौ दङ। दा बिथांमोननि थाखायनो जों दिनै जोंनि जे स्टेन्डार्ड मोनसे लेंगुवेज जों बेसिम मोनफैनो हादों आरो मुलुगनि गेजेराव जोङो मोनसे गुबुन जे गोजौ थाखोनि राव थुनलाइजों जोङो फेर फाथिनो हानाय बा चेलेन्ज खालायनो हानाय जोङो नैबेसिम सफैनो हादों। दा दिनैनि थारिखआव जाय गेदेमा बिथांमोनहा गावसिनि जिउखौ बावलांबाय बिथांमोननिसिम अराय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै सासे जोङो बर' फिसा आगोमा हिसाबै बिथांमोननि सायाव जों गंग्लायनाय आरो खुलुमनाया थाबाय थागोन। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय
पुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिव आउटलेट आरो सराइबिल फेस्टिव आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव